दिनै मिसामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे मिसामारिनि जे डेकेफेल' आगामिनि नैबे गेलेग्रा फोथाराव मोनसे नकआउट फुटबल गेलेनाय बादायलायनाय बिथांमोना होदों आरो बे हाबाफारिनि दिनै बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि आलासि महरै लेंहरनाय लेखा आङो नुजाथिफैनानै बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दायो मिथिदों बेयाव 16टा टीम दङ आरो 16टा टीमनि गेजेराव बादायलायनाया जागोन। जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेयाव मोजां मोजां गेलेगिरिफ्रा बाहागो लादों होननानै जोङो मिथिदों। दा बेनि गेजेरजों आसा खालामगोन मिसामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि जे बे ओनसोलाव गेलेनाय बिथिंखौ लानानै फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गेलेनाय बिथिंजों गाव गावनि जिउ दानाय राहाखौ खालामनानै लानो हायो आरो नैबे ओनसोलनिफ्रायबो साफा साफा राफोद गेलेगिरि इयुनाव ओंखारहैनो हागोन बेखौ मिजिंथिनानै बिथांमोना जि खेल होदों आं बेखौ सनितपुर जिल्ला एबसुनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिदों। नंगौ जोबोद गोजोनथाव जे सनितपुर जिल्लानिफ्राय तेजपुरनिफ्राय राङापारानिफ्राय इभेन उदालगुरि माजबादनिफ्रायबो बेयाव बाहागो लानाय टीमखौ जों नुनो मोनदों। दा बेयावनो मिथियो जे जोंनि गेलेनाय बिथिङाव जोंनि बर'फोरनि जि मोनसे आग्रह बेयो थारैनो एसे जौगाखांदों होननानै आं मिथिदों। खारन दिनै जों बयबो मिथिगौ थांनाय 6 आगस्टआव जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मिशन जे गेलेनाय बिथिंजों भारतआवनो मोनसे गेलेगिरि बर' हारिखौ गायसननायनि थाखाय जे थांखि लादोंमोन अंडर-13 बे अंडर-13 गेलेनायनि गेजेरजों दिनै बड'फा मुंजों जि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा टीम मोनसे दिहुनदों बे बड'फा FC अंडर-13 दिनै अल इन्डिया फुटबल फेडारेसन आई लीगआव दिनै सायख'जाबाय आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव। दा बेनो मोनसे बिदिन्थि जे दिनै अंडर-13 गेलेनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना अल इन्डिया रेंकआव दिनै जुनियर साब लेभेलाव दिनै सायख'जाबाय आई लीगआव। दा बिथांमोना साफा भारतनिनो गेलेगिरि जाहैसिगोन आरो बिथांमोननि भबिष्यतखौ जों जेब्लायबो हास्थायगोन आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै মিছামাৰী আঞ্চলিক এপছৰ সহযোগত আজি 3 অক্টোবৰ তাৰিখৰ পৰা আমাৰ ভেগিবেলা কছাৰী গাঁৱত ফুটবল খেলপথাৰত আঞ্চলিকৰ সহযোগত আজি আমি খেল আয়োজন কৰিছোঁ, যাতে আমাৰ মিছামাৰীবাসী সকলো যাতে ক্ৰীড়াৰ প্ৰতি উৎসাহ আৰু সকলো যাতে খেলাৰ প্ৰতি এটা যি আগ্ৰহ সেইটো আহে, তাৰ বাবে আমি আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থা হিচাপে নৱপ্ৰজন্ম হিচাপে আমি ওলাই আহিছোঁ। কেইদিন মানে আমাৰ 16টা টিম ইতিমধ্যে আছে, তাৰে আমাৰ 15টা গেম হ'ব। ডাইৰেক্ট আজিৰ দিনৰ পৰাই নকআউট।